गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम बड'लेण्डआवहाय जाफेरै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बड'लेण्ड CEM काप 2025 जेराव गासै 420 BCDC 67,680 प्लेयार्स आरो 3,760 टीम BCDC लेभेल कन्स्टिट्युएन्सि लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल आरो फैगौ 15 जुलाइ खालि काउन्सिल लेभेलनि जोबथा बादायलायनाया जानो थांगासिनो दं আমার ফুটবল খেলিম আমি फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोनदों जाय प्लेयार्सफ्रा नैबे काउन्सिल लेभेलनि फाइनाल बादायलायनायावहाय मोजांसिन गेलेगोन बे बिथांमोनखौ नैबे फैगौ दुरान कापआवहाय गेलेनानै सुबिदा होनाय जागोन बेखायनो गासैबो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो फैगौ 15 जुलाइ खालि नोंथांमोना जाहाथे लैहोर लैहोर क'क्राझार स्टेडियामाव फैयो आरो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आसामनि मानगोनां CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे बड'लेण्डनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरिफोर आरो बुद्धिजिबिफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैगोन आरो नैबे जानो नागिरनाय फुटबल टुर्नामेन्टखौ बयबो मेहेर गोनां खालामफैगोन होननानै आङो बयनिसिमबो मिजिंथिबाय गोजोन्थों উৎসব নামিছে